खुलुमबाय आं चन्दन मोसाहारि मानास सेरफां चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बे समाव बयखौबो बरायबाय। बे समाव नोंथांमोननो बर'निनो मुंदांखा जेरै मागो दमासिजों सोमोन्दो लानानै बेलागुर सावनायखौ आं नोंथांमोन दिन्थिगोन। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय खारिजा बिजनि होननाय बे खारिजा बिजनानि सिङावनो मैनामाथा होननाय मुंदांखा गामि, अर्थात बर'निनो सासे मुंदांखा दावहारु जिबिदायनि गामि। नोंथांमोना निस्सय बे गामिखौ नुफेराखै जानो हागौ, माब्लाबा नायफै। बेयाव बिथांमोना गामिनि सेंग्रा सिख्ला बोराय बुरै गासिबो लोगो नांनानै बिथांमोना बेलागुर सावनो थाखाय थियारि खालामदों। दिनै बिथांमोन आंनो जिङावनो दङ बेलागुर बानायगिरि बिथांमोना बिराद सापर्ट होदों, खोनानो मोन्दों नुनो मोन्दों। नोंथाङा बे समाव बेलागुरखौ मानो थाखाय बानायदों, दा बेलागुर सावोब्ला मा जायो मा बुंनो सानो बे समाव? बे समाव गिबियावनो गासै बर' रायजो राजाफोरनिसिम फैबाय थानाय मागो दमासिनि गोजोन हामलायनायखौ बे समाव बावहरग्रोबाय। नैबे दिनैनि मागो दमासि जायखौ होनना बुङो जोङो बर'नि हारिमुजों सोमोन्दो लाखिनाय, जे मागो दमासिजों सोमोन्दो लाखिनानै जि बेलागुर सावनाय, बेजों लोगोसे बेखौनो टारगेट खालामनानै आफादगिरि नेहाथारि आरो बे गामिनि गासै रायजो राजा जों जयैनो बे बेलागुरनि थामथिमखौ खालामनाय जादों। बेनि गेजेरजों जोङो बेखौनो फोरमायनो सानदों, जोंनि बर' हारियाव सोलिबोबाय थानाय जि मागो दमासिजों सोमोन्दो लाखिनानै जि बेलागुर सावनाय, बे सावनाय जि जोंनि हारिमु बेयो अराय समनि थाखाय थांनानै थाबाय थागोन। जों बेखौनो बेनि गेजेरजों मेसेज होनो सानदों जोंनि गासै बर' रायजो राजाफोरनो। बेखिनियानो। थेंक इउ, साबायखर। दा नुनो मोन्दों बेलागुर सावनो थाखाय बिथांमोना बिराद थियारि जाना दंखाबाय दं। अर्थात बेलागुरनि सोरगिदिंनो बिथांमोना साखाफारा जाना दंखाबाय दं, नुगासिनो। ओरैबायदि गोजौ खालामदों, नायनो गोनां। नोंथांमोनाबो निस्सय बर'नि हारिमुखौ लाखिनो थाखाय जाय गामिया दासिमहालागै बेलागुर सावनो थाखाय थामथिम जायाखै, बिथांमोना दासिमहालागै बेलागुर सावनो थाखाय सावग्रा बानायनो थाखाय थामथिम जानांगौ। आरो बयबो मागो दमासिनि थाखाय खेबसे दुगैस्रां लोबस्रां फुङावनो साफा जानानै बेलागुर सावनो थाखाय बयबो थियारि जानांगौ। बेवहाय बोराय बुरैयानो बिराद इन्टारेस्ट जानानै बेलागुर सावनो थाखाय थियारि जादों। बेनिखायनो जों बायदि इउथ्स माखाया जाहाथे बर'नि हारिमुखौ लाखिनो थाखाय गासैबो जाहाथे उन्दै फंबाय बिनानावमोना बेलागुर सावनाया मा जायो, सावाबा मा जायो, आरो बेलागुरखौ मानो सावनांगौ बेखौ जाहाथे बयबो जों मिथिना मोनो। बेनिखायनो गासैबो बे मैनामाथा गामिनि बायदि गासैबो गामिया हयथ' बर'नि हारिमु लाखिनो थाखाय सावोब्ला मोजां जायो, आं बेखौ लुगैदों। स' नोंथांमोना नुनो मोनगासिनो दं। नोंथांमोना बयबो बे भिडिअखौ नुदोंब्ला बयबो जाहाथे जोंनि हारिमुवा थांनानै थायो, अरायसम गोजौ जानानै थायो, आं बेखौ लुगैदों। जोबनायाव बयनिसिमबो मागो दमासिनि खेबसे गाहाम हामलायनाय बावहरनानै दिनैनि बे ब्लग भिडिअ बेखिनि फोजोबबाय। गोजोन्थों। जय बर' हारिनि जय।